रायजो राजा नोंथांमोना दिनै ससियेल मिडियायाव मा नुदों दिनै साननो गोनां जानानै फैदों लोगोफोर आंबो दिनै मोनसे शक जादों दिनै मानो शक जादों होनना बुङोबा जे नोंथाङा नुदों जे BTR आव इभिक्सन जागासिनो दङ बियो जादों नाथाय बर' सुबुंफोरखौ इभिक्सन खालामखांजोब्बाय सिगाङावनो नाथाय दा इभिक्सन खालामनायनि समा फैबायमोन जे BTR आव थानाय माखासे मुस्लिम सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनायनि माखासे नटिसफोर थांबायमोन नाथाय इभेन दिनैसिमबो नाथाय खिन्थु BTR आव बिसोरखौ इभिक्सन खालामनो हादिया एबा हागोन ना हाला जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे मोनसे कुइसन सिखारदों दै बेयावनो मिन्थिसिगोन कि जोंनि BTR गभर्नमेन्टआ मा मावमारो BTR गभर्नमेन्टआ जाथि हारि बासिनानै खामानि मावमारो नामा बेखौ जों मिन्थिसिगोन आरोना दे जोंनि बर' हारिखौबा जोंनि चिराङाव गोबां इभिक्सन खालामबाय बुहुद इभिक्सन खालामबाय चिरां एरियायावहाय बिसोरखौबा दिनै गोरलैयै खालामबाय नाथाय दिनै बाक्सायाव दिनै गोबां माखासे इभिक्सन खालामनांगौ दंमोन आरो बेफोर गासिबो जायगायाव जाबाय मा मुस्लिम सुबुंफोर दङ नाथाय बिथांमोना दिनै प्रटेस्ट खालामगासिनो दङ जे प्रमद बर'नि सायाव लानानै बिसोर प्रमद बर'नि मुसुखाबो सावखांबाय बिसोर गोबां दिनै प्रटेस्ट माखासे लागासिनो दङ कि गावसोरखौ जे माने इभिक्सन खालामनो नागिरदों जे बिनि सायाव बिसोर दिनै प्रटेस्ट होदों दा बेखौ लानानै दिनै गोबां रायजो राजाफोरा एबा जोंनि बर' रायजो राजाफोरा मोनसे सोंथि सिखारदों जे BTR गभर्नमेन्ट एबा प्रमद बर' दैदेननाय सरकारा बिसोरखौ इभिक्सन खालामनो हामारगोन ना बिग मोनसे कुइसन बियो बिराद गिदिर कुइसन दै बियो दा बेखौ लानानै दिनै गोबां रायजो राजाफोरनाव बिखायाव ग्लुब जागासिनो दङ गमामा जुदि बिसोरखौ इभिक्सन खालामाराबा भट बेंकनि थाखाय जुदि बिसोरखौ गिनानै जुदि इभिक्सन खालामाराबा मा जामारगोन बेयावनो मिथिसिगोन बेयावनो मोनसिगोन मानसिफ्रा जे हादोरनि सार्थ'आव मावमारो ना इलेक्सननि भटनि सार्थ'आव मावमारो बेवहायनो मिथिसिगोन होननानै गोबां रायजो राजाफ्रा दा नेनानै दङ बै समखौ नेनानै दङ जुदि बिथांमोननि दिनै समखिनाय बिसोरनि हुमखि होनाय बिसोरनि प्रटेस्ट होनायखौ लानानै दिनै BTR गभर्नमेन्टआ दिमारसिगोन नामा आरो बिसोरखौ जायसोनाखि मुस्लिम सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनाय नंला BTR गभर्नमेन्टआ नैबेखौ दा नायगासिनो दङ दाथ' नुदों कि बिदि सिगां थामारोबाथ' नुदों खाथियाव MP इलेक्सन फैगासिनो दङ MP इलेक्सननि सिगां दिनै बिसोरखौ जुदि इभिक्सन खालामोबा भट बेंकआ मा जागोन जानो हागौ दैदेनगिरि बिथांमोनाबो सानदों खिन्थु बाहाय जुदि गुबुन मानसि मोनब्ला बा जोंनि बर' मानसिफोर मोनबा बेखौ खुनु आरो नेनाय नङामोन होखारसिगौमोन दा बेखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव गिदिर मोनसे सोंथि सिखारगासिनो दङ बेयो आंनि बुंनाय नङा आं बेखौ बुङाखै आं सरकारखौ गाज्रि होननानै बुङाखै दिनै रायजो राजाफ्रा दिनै बेखौ गोसोआव मोनसे डाउट लागासिनो दङ मानोना बेसेबांबा गोबाव जाबाय नटिस हरनायनिफ्राय जे समनिफ्राय मुस्लिमफ्रा नटिस मोनदों बे समनिफ्राय दिनै गोबां बिथांमोना प्रटेस्ट खालामगासिनो दङ प्रमद बर' हाथाव प्रमद बर'आ मा प्रतिश्रुति होदोंमोन हानि पाट्टा होनो होननानै इलेक्सननि सिगां बुंदोंमोन दिनै उल्था मानो जोंखौ होखारनो नागिरखो होननानै दिनै मुस्लिम सुबुंफ्रा दिनै प्रटेस्ट खालामगासिनो दङ अब्ला मा जागोन ना मा जामारगोन होमबा जोंनि बर' रायजो राजाफोरा दिनै BTR मोनबाय BTC मोनबायनो माबा मोनबायनो मोननानै जोंनि सेफटिया बबेयाव दाना जोंनि सेफटिया बबेयाव जोंखौसो होखारना लागासिनो दङ अब्ला जोङो बुंनांसिगोन नामा जे समाव चिराङाव जायफोर मानसिखौ होखारदोंमोन इभिक्सन खालामदोंमोन बै फरेस्ट एरियायावहाय होमबा बिसोरखौ बिसिनि जायगायाव दोनहैफिनजोब जुदि बिसोरखौ होखारनो हायाबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा बुंनांसिगोन कि बिसोरखौ जायगायाव गावनि जायगायाव दोनहैफिनदो जे जायगायाव दंमोन बर'फ्रा बे जायगायाव थाहैफिनजोबदो जोङो बुंनांगोन मानोना होखारनो हाखायाबा जोंखौल' मानो होखारखो जेनेबा गावनि बर' मानसिखौ मानो होखारखो जोंनि बर'फोरखौ मानो होखारखो होमबा बिसोरखौ मानो होखारनो हादिया बिनि डिफारेन्सआ मा डिफारेन्सआ बहा दं दाना बिनि फारागा बबेयाव दङ जों मिथिनांगोन ना रायजो राजाफोर फोरमायनानै होनांगोन ना दिनै जों मिथिगौ जे BTR हालामावहाय बिसिनि बरानो बांसिन दं दारि गोलावफोरनि बरानो बांसिन दं जों मिथिगौ राव बयबो स' बेनिखायनो जानो हागौ जे सरकारा गिदों जानो हागौ दा दिनैसिमबो जे इभिक्सन खालामाखिसै दा बेखौ नाहरोबा जोंनाव गोबां माखासे सोंथि सिखारो अब्ला सरकारनि प्रतिश्रुति होनानै खामानि मावनो नाजानाय जुदि लिगेलि जुदि खामानि मावदोंबा बर'फोरखौ जुदि लिगेलि जुदि आयेननि राहाजों जुदि होखारदोंब्ला बै समाव चिराङाव होखारबाय होमबा दिनै जि बाक्सायाव होखारनो थांगासिनो दं जायफोर दारि गोलावफोरखौ अब्ला बिसोरखौ मा होखारनो हाया नामा ना बिसोरखौ होखारनाया इलिगेल आरो ना बर'फोरखौ होखारनायाबा इलिगेल नङा बर'फोरखौ होखारनायाबा लिगेल आरो मुस्लिमफोरखौ होखारनाया इलिगेल
खोमा लिगेल नङा मानोना 15 दिननि सिगां 15 आगस्टनि सिगां जे बिसोरखौ जायगा खालि खालामनो नटिस हरदोंमोन होननाय आं मिथिनो मोन्दों आरो बेखौ आं बुंनाय नङा ससियेल मिडियायाव दिनै बै दारि गोलाव सुबुंफ्रा नेताफ्रा बुंदों जेब्लानाखि फट'सुटि खालामो अब्ला बुंदों आरो बिसोर हुमखि होदों जोंनि BTR नि CM प्रमद बर' सारखौ बिथांमोना हुमखि होदों ओंखायनो आं बेखौसो गोरबोनिफ्राय खावलायदों प्रमद बर' सार आरो फेरेंगा सार नोंथांमोना अन्नानै जातिनि खारथ'आव जोंनि BTR नि खाथिनाव जोंनि रायजोनि खाथिनाव कुनु बिसोरनि कुनु मोनसे बादा खोनासंनाय नङा लेगेलि खामानिखौ मावनांगोन मावथारनांगोन किन्तु मावाबा किन्तु बिफद जागोन बिराद लाजिथाव जागोन नोंसोर गावसोरनो दिन्दां जानानै थैनाया साबसिन होननानै आं सानो मानो होननानै बुंदों आं मानो खोथाखौ बुंदों मानो खोथाखौ बुंदों होननानै बुङोबा चिराङावनो बर'फोरखौ होखारबाय बिसोरखौ जों मानो होखारनो हादिया ओंखायनो आं होनो जे चिराङाव जे बर'फोरखौ होखारदों बिसोर इलिगेल नामा आरो दा होखारनो थांगासिनो दं बिसोरो मा लेगेल स' माइ गाब जुजाबजोंनो बासिया माइ गाब जुजाब बासिया जासे सारमोना जोङो गोरबो गोसोनिफ्राय खामानिफोरखौ मोजाङै मावो BTR खौ बासायनो थाखाय BTR खौ माबोरैबा रैखाथि होनो हायो जायखि जाथि हारि माहारियानो जाथों मानो जुदि इलिगेलबा बेखौ होखारखानांगोन सारमोन आं गोरबोनिफ्राय खावलायदों इभेक्सना थाब जानांगौ खालामनांसिगौ बाय खुनु भट बेनि थाखाय साननानै खामानि मावनो मोननाय नङा आं बेखौ बुंखाबाय सारमोन प्लिज आंनि गोरबोनिफ्राय खावलायनाया बेनो आं आखाइ खबज'ना खावलायदों प्लिज सारमोन